बेखौ उदां खालामगौ सोरनि दायित्व जोंनि नंगौना नङा नंगौना नङा सेंग्राफोर दिनैसिम आंनि आवाजखौ बिदि खोनाफेरदोंमोन नोंसोरो आंनि आवाजखौ दिनैसिम बिदि खोनाफेरदोंमोन आं सासे लिडार जानानै आफादनि आफादगिरि जानानै दावखा सिलाफ्रा थाबथांनो नागिरगासिनो नांगौ आं फेस जागोन नांगौ आं जेल जागोन नाथाय नोंसोरखौ मालाबाबो दुखु सुखु होआ हारिनि थाखाय जोङो दिनै थांगोन बे नङाखि जों न'आव थांगोन थांखियानो गैया गथायनो दा बिल्डिं दङ प्रपार्टि दङ सासे जेलाव दङ रन्जन सारा जेलाव दङ रन्जनल' नङा जेलाव थानाया जोंखौ ओरैबायदि नासयदों ओरैबायदि नासयबाय सासेबो दा बेल जाया एनआइनिफ्राय नोंसोरखौ साफा साफा गाबोन लेंहरगोन फैसा ला होनगोन 2 लाखजों जुदि संसारा जानो हायोबा जा जानो हाया बायदि सानोबा बे नोंसिनि गोसो आङो बुंगोन 2 लाख थाखाजों नोंसोर मानसि जानो हागोन 2 लाख थाखाजों नोंसोर मानसि जानो हागोन नोंसोर गासैबो साफा साफा रन्जन दैमारि बायदि मानसि जानांगोन गाबोन आफैगोन न'आव थांगोन हिनजावफोरखौ बुंगोन गथ'फोरखौ बुंगोन फैसा ला मावनानै जा मा खालामगोन नोंसोरो हारिखौ जुदि सानोबा जातिखौ जुदि सानोबा साफा साफा दावहारु जोहोलाव जानांगोन गोसोआव दं दा गथ'फोरा बुंहरदों साथासोनिफ्राय थांदों गुवाहाटियाव एमबाथा आर्मिखौ लोगो हमहैदों बुंदों एमबाथा एनएलएफनि लिडार बे एनएलएफनि आर्मि स्टेट बे जेलाव दं जोबथेसालियाव दं बेखौ उदां खालामगौ सोरनि दायित्व जोंनि नंगौना नङा नंगौना नङा लोगोफोर बे भिडिअखौ आं साननै सिगांनो नुदोंमोन नाथाय बे भिडिअखौ नुनानै ओरैबायदि दुखु मोनदों कि मा बुंबावनो आरोना भिडिअ बानायनो गोसो जालायलायाखै आं गोबां मानसिया दिनै जाय देरफुनाय बा हारिनि सेन्टिमेन्टआ जायनि मेलेमाव हाबनानै दङ बिसोर दिनैबो हारिनि थाखाय गोबां खामानि मावनो सानो नाथाय दिनै फैनानै जेबादि जोंनि समाजाव जाथायफोरा जागासिनो दं बेफोरखौ नुनानै माने एसे शकबो जादों आरो माने साननाया ओरैबायदि जादों कि थांनाय 35-40 इयार्ससिमाव जेबायदि जोंनि बर'नि संगठनफोरा हाथियार दैनानै जाय खामानिखौ जोंनि बर' हारिनि थाखाय मावबोदोंमोन मा बे खामानिखौ दिनैबो जोंनि हारियाव बादि हाथियार दैनानै मावनो हागोन आं सानदों दिनैनि समाव सासे रन्जन दैमारि जानांगौब्ला जोंनि थांनानै थानाया जोबोद गोब्राब माने बेनि लाइफआ सर्ट जागोन होननानै आं सानो आरो मानो होनोब्ला दिनैनि समा बै सम नंला कि जोंनि बड'लेण्ड जाय डिमान्ड समाव जोंनि जातिनि साफ्रोम मानसिफ्रा उन्दैनिफ्राय लानानै देरजासिम संगठन ग्रुपआवनो थायाखैमोन बै समाव जोंनाव मोनसेल' गलमोन कि थांखिया बेनोमोन कि जोंनो बड'लेण्ड नांगौ मानोना बै समाव जों गुवारै नुनो हादोंमोन कि जोंखौ गुबुन गुबुन फिसा फिसा हारिबाबो बा आसाम स्टेटनि माखासे जाय पलिसिफोर जोंनि बर' मानसिफोरखौ फोजोबस्रांनि मोनसे जाय थट बे साननायखौ मोनथिनानै माने जोंनि साफ्रोमबो जाम्बा जाम्बि हक सोरबा गोरोङानो हक बैफोर पार्टिनि सायाव गोबां सापर्ट होदोंमोन नाथाय दिनै फैयै फैनानै जेबायदि जोंनाव आजादि माने जों
जायखौ मावनो हायो गाव हारसिङै सेल्फ जाय पावारफोरखौ जों बेफोरनि दारैहाय लाबोनो हाबाय। दिनै लाबोखांनायनि उनाव दिनै हाथियार दैग्रा संगठनफोरा दिनै सिगांनि बायदि खामानिखौ मावनो हाला। मानो होनोब्ला दिनै माबा मोनसे नोङो जाथिनि थाखाय बा गावनि थाखाय माबा मोनसे एचिभमेन्ट माने मावनांगौब्ला जों माबा मोनसे पलिटिकेल पावारनि सायाव सोनारनानैसो मावनांगौ जायो। दा दिनै जों नुनो मोनदों जोंनि जेसेबांखि नों जेखि पार्टियावनो थायाखैमोन, दा सोरबा बबेबा पार्टिजों थादों, बबेबा पार्टिजों जाय फाराफारि माने गाव जेरै सुबिदा मोनदों बेबायदिनो खारलाबायनानै दिनै बिसिनि जाय मोनसे समाव बिसोर ज' थादोंमोन बे संगठना इउनिटि गैयैनि थाखायनो दिनै गोदाव सोराव जानांदों। बेनिखायनो आं दिनै खावलायनो सानदों जाय आदा फंबाय बा जोंनिनो बिदा फंबायमोन जायखिजाया जाय बै समाव संगठना जोंनि हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोदों, दिनै नोंसिनि साननाया मोनसे जानांगौ। बे मोनसे जानायनि गेजेरजोंसो जेरै दा गोबां जोंनि हारिनि बर' मानसिफोरनाव बा नोंसिनि संगठनावबाबो रन्जन दैमारि सारनि माने गाबखांनाय दं। बेथ' साफ्रोमबो बर'नावबो गाबखांनाय दं। दिनै आं जेबायदि सेन्टिमेन्टआव लानानै माने भिडिअफोर बानायो माबाफोर बानायो, आं खालि दिनैनि समाव जायखिजाया पलिटिकेला जेरैखि जाया गेलेयाखै मानो आं बेनि सायावबो बुंनो साना। खालि जोंनि एक्स एन डि बेफोरनि दा रन्जन दैमारि सार आरो माखासे जेलाव थानाय जायफोरा मानसिफोर दङ बिसोरखौल' बख'जानो लुबैया। बाखि आंहा पलिटिकेल जेखि जाया जायखिजाया पार्टियानो जाया मानो आं बेहा जेबो प्रब्लेम गैया। दा आं खालि बेखौल' लुबैयो कि जोंनि एनडिपिफोर जायफोरा जोंनि जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोदों बेसोरखौल' बख'जानो लुबैयो। आरो दा जाय बिदा फंबायमोन जायफोरा संगठनाव थानानै खामानिखौ मावबोदों बिसोरो इउनिटि जानानै बबेबा मोनसे पार्टियाव ज' थाङो, जायफोरखौ नोंसोर माने खुला गोसोयै सापर्ट खालामनो हायो बेबायदि खालामनानै गावनि लाइफनि थांखिफोर जायफोर दङ बेफोरखौ डेम'क्रेसि हिसाबै माने समाजाव थानानै खामानि मावलांजानो लुबैयो। आरो दिनैनि समाव सोरबा सासे मानसिया सानोब्ला कि जों हाथियार दैनानै बा बबेबा मोनसे फिसा ग्रुपखौ लानानै जों हारिनि थाखाय खामानि मावगोन बे मालाबाबो सम्भब नङा। मानो होनोब्ला दिनैनि पावारा पलिटिकेलनि पावारसो। पलिटिकेलनि पावारजों नोंखौ नाख्रेबनो हायो, नासयनो हायो, फोजोबनो हायो, गासिखौबो खालामजोबनो हायो। बेनि थाखायनो आं रिकुवेस्ट खालामो जोंनि बिदा फंबाय जायफोरा दिनैबो बैफोरबायदि सिगांनि साननाया दङ बेफोरखौ गारनानै गावनि लाइफनि फारसे साननानै बा गावनि संगठननि फारसे साननानै मोनसे पार्टिजों मोनसे गल मोनसे थांखिखौ लानानै माने हाबनानै थायो। नङाब्ला जोंबो माने दुखु मोनो कि जोंनाव जोंनि हारिनि थाखायनो एसेग्राब मावबोबाय दिनै बिसोरखौ गोदाव सोराव खालामोब्ला जोंबो बिराद दुखु मोनो। जों रिसपेक्ट खालामो जाय आदा फंबाय आदैमोन जायफोरा बेफोरनि सायाव खामानि मावबोदोंमोन गोदोनिफ्राय गावनि जिउखौ बावबोनानै। दा दिनै गोदाव सोराव जानो नाङा। आरो जों लुबैयो कि बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजोंनो ज' मिलायनानै थांनानै जाहाथे जों बेयाव प्रेसार खालामनो हायो बा नारसिननानै बेखौ मोजाङै रायज्लायनानै बख'बोनो हायो बेखौ लुबैयो। आरोना नङाब्ला जोंनि दानि समाव बेफोरबायदि धमकी होनाय सोरखौबा सिगि होनाय बेफोरबायदि खामानिया एकदम 100% जानानै थांनाय नंला होननानै आं सानो। आरो दा भिडिअआ आं रावबोखौबो नेग्लिजेन्सि बा गाज्रि साननाय बेखौ फोरमायनो थाखाय बानायाखै। जास्ट आं इमोसन जादोंमोन कि बे भिडिअखौ नुनानै कि एथ' मोजां जोंनि जाथिनि थाखाय साहे जेसेबांखि खैफोदानो जायाखै जोंनि हारियाव बेफोर 2012आवनो होन बिनि सिगाङावनो गोबां दावराव दावसि जाबोदों। बेफोराव बिसोर गोबां हेल्प होबोदों जायखौ गिनानैसो जोंनि हारिनि माखासे मानसिफोरखौ गोबां जाथिनि मानसिफ्रा नारसिननोबो हायाखैमोन। दा दिनै फैनानै बिसोरो माने बेफोरबायदि हालोदाव दङ बिसोरखौ नुनानै गोबां दुखु मोनो। आरोना